हाय हेलौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना बोरैहाय दङ आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि नोंथांमोननि अननायाव मोजाङैनो दङ आं दायो बे समावहाय नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनानै नायनाङा स्किप खालामनानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ बुजि मोननाय नङा आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअनि बागै नैबे थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो नोंथांमोना बुजि मोनबाय जानो हागौ भिडिअआ मानि थाखाय बे थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना सोरबाया बुजिखाबाय बा सिनायखाबायबो आरो भिडिअआ मानि थाखाय जागोन स' आं बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय फोरमायनो होननानै सानदों बा शेयार खालामो होननानै सानदों आरोना बे थाम्बनेलाव नुनाय बा बे फट'खौ नुनाय सिख्लाखौ नोंथांमोना बयबो सिनायो बिनि मुङा रिमिना ब्रह्म बिथाङा सासे इउटुबारबोमोन आरो दायो बिथाङा फरायफुबाय थानाय सासे लाइमोन सिख्लामोन बिथाङा गावनि गोब्राब बेरामनि थाखाय बिथाङा भुगिनानै दङ ओंखायनो बयनिसिमबो बिथाङा आर'ज खालामोदि वाट्सएप फेसबुकआवनो जा इउटुबावनो जा बिथाङा भिडिअ खालामनानै बयनिसिमबो शेयार खालामनानै होदो आंबो आंनि गोसोआबो थानो हायैलाय आंबो बिथां बिनानावनि जानानै आं दिनै मोनसे भिडिअ लाबोबाय बे भिडिअआनो जाहैबाय ओरैबायदि नोंथांमोना जुदि अनोब्ला गावनि बिनानाव असे होननानै जुदि सानोब्ला बिथां रिमिना ब्रह्मनि थाखाय जा एसे हायो आरोना थाइसे थाइनै बा 10-20 थाखा 100-200 ओरैबायदि नोंथांमोना बिथां रिमिना ब्रह्मनो जेन डनेट खालामनो हरो आरोना आंबो खालामहरदों बिथांनो आंबो बिथां रिमिना ब्रह्म बिनानावनि थाखाय बांद्राय होनो हायाखैब्लाबो सुक्स'सो बेफोरबायदि डनेट होनो आखायाव लादों बा हरदों आंबो स' आंबो नोंथांमोनखौबो बयखौबो खावलायो मानो होनना बुङोबा जों गावजों गाव जुदि हेफाजाब होलायाबा सोरजों होलायनो नङा होमब्ला बिथाङाबो सासे गोरिब न'खरनि जानो हागौ मिथिखायो नोंथांमोनाथ' आथिखालनि जुगाव जोंनि बर' सुबुंफोरा गोबाङानो गोरिब थायो ओंखायनो जा एसे एनै हायो नों आं बयबो गोरोबलायनानै बा मिलायलायनानै बिथां रिमिना ब्रह्मनि थाखाय जा एसे हायो डनेट खालामदो आरोना बेखौनो आं नोंथांमोननि सेरावहाय आर'ज खालामहरदों बा बे भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय लाबोनाय जादों आरोना आं बिथां रिमिना ब्रह्मनि नैबे भिडिअखौ नोंथांनि स्क्रिनशटआव एसे देखायना होगोन बिथाङा माबायदि खालामनानै माबायदि भुगिनानै दङ नोंथांमोना भिडिअखौ नायलां आरो जायफ्रानोखि बिथांनि थाखाय अननाय दङ बिथाङा प्लिज अननानै जा एसे हायो डनेट खालामहरो आरोना आरो हाजासिम नैबे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालाम हिन्जाव मोननांगौआ बेसे गोब्राब सना रुफा हिरानिख्रुइबो बियो दाम गोसासिन सना रुफा हिरानिख्रुइबो बियो दाम गोसासिन आखल गोनां आरो मावसोनो हाग्रा हिन्जाव मोननांगौआ बेसे गोब्राब स' लोगोफोर बिदिब्ला थेंक इउ स' माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो जायफ्रानोखि आंनि बे चेनेलावहाय गोदान बा आंनि बे फेसबुक पेजावहाय बा आंनि इउटुबावहाय गोदान नोंथांमोना प्लिज फल' खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो हाजासिम नोंथांमोना शेयार खालामना हो जाहाथे बयबो हेफाजाब मोनो बयबो थुलुंगा होलायनो हायो गावजों गाव बुजिलायनो हायो आरोना स' थेंक इउ स' माच